Ya udah foto game, foto kecil, udah foto game juga. हेल' लोगोफोर जोंहा माबायाव महामाया मन्दिराव थांगासिनो दङ फुङावनो ओंखारबाय टाइमा दायो 8:30 जादों बिहिर जायो नालाय बेसेथो नेनो ओंखाम उखैयो आरो डिसेन्टारेस्ट जायो सानजौबा दाथ' सान्दुङाबो गोराथारना थानो हाया फैबाय जोङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो दा जोंनि महामाया मन्दिरा बेसेबां बिहिर जायो जेसे सानजौवो एसे बिहिर जायो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं बांद्राय रायलायनोबो लाजिलायलाङो ओरैनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर मा नै आंना फिसाजोआ निराला जिरायबाय दहाय बादिबो आथिं हेबनानैथाय नुदों माहाजोन नुखाया साख्रि मावनांगौबाथ' फुङावनो बिराद बिहिर जाबायानो नै मानसिफ्रा हाबनोसो हाबावनाय नंला VIP टिकेट लानानै हाबग्रोबा मोनो VIP टिकेट लानानै हाबग्रोनानै होलांसै जों फुङाव फैदोंमोनब्लाबो मानसिया बिराद बिहिर जाबायना सानजौनानै एरायनोनो हाला नै ओमफ्राय जायफोर थाब होग्रोनो गोसो बियो VIP टिकेट लानानै हाबनानै होग्रोलांनो हायो ओरै सिगांनि लाइनजों VIP टिकेटआ 100 थाखाल' लायो नोंसोरबो बिहिरबा बिदिनो होनानै थांबानो जाबाय लोगोफोर नङाबा बेसेथो नेनो ओंखाम उखैयो आरो डिसेन्टारेस्ट जायो सानजौबा दाथ' सान्दुङाबो गोराथारना थानो हाया Ya udah foto game, foto kecil, udah foto game juga. Jangan parah pak. फुजा होखांनानै ओरै गोजौनि माबायाव मन्दिराव नायलाबायनोसै दसे जिरायनोसै थांसै लोगोफोर ओरै हनै बाबा हनुमान मन्दिर मोजांथार दङ गोजौआव नोंसोरबो गोजाननि दंबा जुदि आंनि फ्रेन्डआव दंबा नुदोंबा नोंसोरबो बेरायफैनो हागोन लोगोफोर बिराद मोजां जायगाया आराम बेरायनानै मा होनो गुसु जिरायनो मोजां बावनो गोजौआव जाग्रा लोंग्राबो मोनो थाइबें बायदिसिना बिदिनो फुजा होफैनाय नालाय बिदिनो मिरामिसखौनो जाखायो बयबो माबा मा होनो ओंखामफोरबो मोनो मिरामिस जालांजायो Ang laro kia rồi. Rồi bị không ăn thằng gì. Bị chưa vậy. Bóc quay. Ang manspergo kemne rồi. बे जायगाया ओरै मन्दिरनि गोजौनिफ्राय गोजौजों थांग्रा ओमफ्राय
बिफां गेरेमसा गेरेमसा मोजांथार गोजौआव थांबा बेजोंनो थाङो ओमफ्राय जों दायो बेरायनानै फैफिनबाय आरो न'थिं थांसै